हाबा जाखानाय सासे आइजोआ खारनानै गुबुन सासे हौवाजों हाबा जादों। फैफिनब्लाबो नांला, बजबना लाफिननो हानाय नंला। गामिनि आयेन बायदि बे गामियाव हाबनो मोनला। चिरां जिल्ला सिडली थानानि सिङाव थानाय गुरुभाषा सा इस्लाकाटा गामिनि रिना बसुमतारिया थांनाय 12 अक्ट'बर खालि गावनि आंगो फिसाय आरो फिसाजोखौ गारनानै गुबुन सासे हौवाजों खारदोंमोन। नाथाय खारनायनि उनाव गामिनि रायजो राजाफोरनि बिथोन बादियै फिसाय प्रदीप बसुमतारिया फैफिनगोन होनना 1 दान नेबाय थादोंमोन, नाथाय दिनै 2 दानानो जालांबाय, अब्लाबो फैफिनाखै। रिना बसुमतारिनि आंगो फिसाय प्रदीप बसुमतारिया बुंदों गावनि बिसिया फैफिनब्लाबो बजबनानै लाफिननो हानाय नंला। नाथाय रिना बसुमतारिखौ फैफिननो थाखाय 1 दान सम होनायावबो रिना बसुमतारिया फैफिनिलाय सा इस्लाकाटा गामिनि रायजो राजाफोरा बे गामियाव हाबनो मोनला होननानै गोख्रों मोनसे आयेन खालामदों। आङो अक्ट'बर 12 थारिख आं बेंगालराव थाहैनाय जादोंमोन, माने आंनि हिन्जावनि थाखाय। आंनि हिन्जावा अक्ट'बर 12 थारिखआव खारनाय जादोंमोन। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो हामलायथि बावहरग्रोनाय जाहैबाय। ओमफ्राय दा आंनि हिन्जावा बै समाव बै आङो रिन थिन थानाय हिसाबै बेंगालराव थांनाय जाहैदोंमोन, रिन सुख'नाय हिसाबै। बिदियाव दा आंनि हिन्जावा गुबुन हौवाजों जेनेबा कन्टेक्ट खालामलायनाय लाइनाव बिदिनो रं नाम्बाराव रायज्लायबाय थायोमोन बै समाव। ओमफ्राय दा खबर हरनाय जादोंमोन आरो आंनो बै समाव। खबर हरनायजों लोगोसे आंबो बोरै खालामो बोरै मागोन माने खबर सबर लाफैया नङा लाफैनांबाय। लाफैनानै दा बिसार आजारबो खालामबाय, खालामा नङा। जेब्ला बियो खारदोंमोन होनब्ला नोङो बेंगालराव दंमोन? बेंगालराव दंहैयोमोन आं। जाथाया माबाफोर जादोंमोन नामा नोंसोर सानैनि गेजेराव? जोंनि सानैनि गेजेरावथ' जेबो जाथाय जायाखै। दा गावहा गथ' सासे दंमोन, फरायफुनाय गथ'। गावजों लाफाया हसिया बिबौनाव दोनहैनानै गाव हारसिं थायोमोन न'आवहाय। बिदिनो गावनि साननाया बिदिमोन खोमा, गथ'खौ लाफायोबा आंहा उसुबिदा जागोन बिदि लाइनाव बेफोरखौ सानोमोन खोमा। ओमफ्राय बिदिनो लाइनाव दा रं नाम्बारजों थांनायानो जाहैबाय आरो बेयो। नोंथाङा मिथिखागौमोन नामा एसे बिदिनो गोबां जेन'बा सोरजोंबाफोर फन रायलायो बा लाइन लायो होनना नोंथाङा मिथिखागौमोन नामा सिगांनिफ्राय? औ, जेनेबा बिदिनो हरना गुरनाबाबो वाइटिं जाबाय थाखायोमोन। बुंहरबा लाजिनांनाय मोनोमोन आरो। ओमफ्राय नोंथाङा दा मा सानो? डिसिसनाथ' दा जोङो रायजो राजा लानानै सिगाङाव बिसार खालामनाय जादोंमोन। ओमफ्राय रायजोफ्रा जेनेबा डिसिसन हिसाबै मास मोनसे नेथ'नाय खालामदोंमोन आरो सिगांनिफ्राय। ओमफ्राय दा नेबाय 1 मासनि गेजेराव माने फैगोनखौ साननानै नेनाय जादोंमोन। गाव साननानै फैफिनोबा माने बजबफिननायनि आखायाव लादोंमोन आरो। ओमफ्राय दा फैयाखिसै, माथो खालामबावनो। दा रायजो राजा मैयासो दाख्लैसो बिसार लाबावबाय। बे बिसार लानायाव दा रायलायनायनि गेजेरजों आंबो नांलाखौनो होननांबाय दा हिनजावखौ। मा मुं? रिना बसुमतारि होनना बुङो। गथ'आ खय बोसोरसो जादों? गथ'आ 12 बोसोर हाबबाय आरो। बेसेबां क्लास फरायदों? 6आव फरायदों। दा जोंना रायजो राजाफ्राबो दा डिसिसन लाबाय, फाइनालखौनो खालामनाय जाबाय। रां रुफाखौ लांदोंबाबो माने रायलायनायनि गेजेरजों फोजोबनायखौनो लाहैबाय आरो। दा डिसिसन लानाया दा न'आव हाबफैनो मोना, गामियाव हाबफैनो मोना, आरो न'नि मानसिफ्राबो बेखौ जेनेबा जगाजग लानो मोना आरो। बिदि डिसिसन लाबाय दा रायजो राजाफ्रा। सिगांनिफ्राय माबायदि आखुमोन? सिगांनि आखुफोरखौथ' मोनथिखायोमोन। जोंना बिमा बिफा सानैल'मोन। बे समाव मिलायनानै जानो रोंखायामोन मानसिया। आं माने सामलायनो नाजादोंमोन सिगांनिफ्राय। माथो सामलायनो जेनेबा हायैसिम सामलायबाय थादोंमोन आरोखि। दाथ' सामलायसेयावबो हायाखिसै। गावबो जेनेबा सिगांनिफ्रायनो बिदिनो टारगेट लाखादोंमोन। दा गाव टारगेट लानाय हिसाबै बिदिनो खालामलांबाय आरो आंखौ। न'खरखौ दा दंस' खालामलांबाय आंनिखौ। जोङो खोनानो मोनदों बिथाङा हाबा जाहैबाय। ओमफ्राय दाथ' जाहैबायानो उदालगुरियाव, आंबो खोनादों। ओमफ्राय थारैनो बिथाङा बे न'खरावबो माबा मोनसे खालामहैगोन नामा? जा नोंनिफ्राय फैसा लाना खारदों बायदि जों बेबायदि। दाथ' आंनि बुजिनायावथ' बे खालामहैखायानो। जाय मानसिया आंनि हिन्जावखौ दा साना हसिया जगाजग खालामना हाबा लाहैदों। खिन्थु बेबो साननांगोन जाहाथे आं बादि जाहाथे खालामजायै, थाखा फैसा लानानै थांनो हायै, बेफोरखौ एसे खेल लानांगोन बे जाय मानसिया हाबा लाग्रा बेयो आरोखि। खिन्थु बियो 1 लाख 1.5 लाख बिदि दांनो मोनबावोबा आंनिफ्राय साबसिन खहाखौनो खालामलांनोबो हाबावो बे उनावहाय।